हेल' खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ'आवहाय बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे बेलासिनि नोंथांमोन बयनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ हरनाय जाबाय। दायो आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ' शेयार खालामनो सानदों। जानो लुबैदों बेनो जाहैबाय चावमिन। आन्डा चावमिन होनो बेखौ इग चावमिन। दायो बानायनो थांगासिनो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ'खौ। थोदो बिदिब्ला लोगोफोर जोङो किटचेना नै बिदिसो बानायथ'वाखै दाबो, जास्ट बिदिनो टेम्परारि औवानि बाम्बुनिसो होनानै दं। नाजागोन आस्थे आस्थे बानायनोहाय। चावमिन बानायनो मा मा होनांगौ आरो मा मा मस्ला होयो नोंथांमोननो आं देखायगोन। नोंथांमोनाबो बानायना जानो हागोन आरो जोबोद इजि आरो चावमिनखौ बानायना जानो। मस्ला मस्लि एसे होनांगौ आरो देखायगोन आं, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। सिगांग्रो आङो दैखौ फुदुंना लाग्रोबाय। दायो दैया दुंबाय, नै आं दायो चावमिनखौ होसिगोन। चावमिना नैबेनो। दायो आं बेखौ होसिगोन। दसेनो जायो बइल जानो। जायगासो थोगोन ना थोला, साराया फिसासो होबाय आं। जागोन। चावमिन बानायनो थाखाय नांगौ नै बेखौहाय कफि, ओमफ्राय गाजर, सामब्राम एसे हाबाय, ओमफ्राय लोगोसे दाउदै दैनै होगोन आं। आरो नै मस्लाया सस, ओरै सया सस, ओमफ्राय चिलि सस, ओमफ्राय व्हाइट पेपार, बे मोनथामल' होगोन। आं जेबो इउस खालामा, बे मोनथामजोंनो आं बानायगोन दिनैहाय। आलदा आलदा फरमुला दं चावमिनखौ बानायनाया, आं जास्ट सिम्पोल आं नोंथांमोननो देखायबाय। नायलांबाय थादो लोगोफोर। आं नै फ्राय पेनखौहाय फुदुंनोसै। दाउदैखौ होसिगोन। फार्स्ट दाउदैखौ होग्रोनांगौ। दाउदैखौ होबाय आं लोगोफोर। दाउदैनि उनाव ओमफ्राय नैबे कफि आरो गाजरखौ होनांगौ। नैखौ होमब्लानो जागोन चावमिना। दायो कफि नैखौ होसिगोन। सामब्राम होनोसै। चावमिनखौ होसिगोन एबार। जायगासो थोनाय नंला माथो। आं दायो होबाय व्हाइट पेपार, ओमफ्राय चिलि सस, सया सस, बिसोर मोनथामखौ आं होजोब्बाय। एसे एवनानै देखायनोसै। जायगायानो फिसाद्रायबाय, जासे गिदिर नांगौमोन। जानोसै लोगोफोर, जानोसै नै। बारा नाङालै चावमिनखौ बानायना जानो। नै इजिखा लोगोफोर, इजि। नोंसोरबो न'आव खालामना जानो हागोन। फाइनालि लोगोफोर दायो रेडि जाबाय। जों जानोसै। माबायदि जादों टेस्ट खालामनोसै लोगोफोर। बिदिब्ला नोंथांमोन नायबाय थाबानो जाबाय। जानायखौहाय एसे नायदो, लुबैनो नाङा लोगोफोर। रेडि जाबाय, जानोसै। गोथाव गोथाव, बरिया। स' लोगोफोर भिडिअ'आ बेखिनिल'मोन। नोंथांमोनाबो ट्राइ खालाम न'आवहाय बानायना जानो हाय।
इजिसो ट्राइ खालाम खनसे स' लोगोफोर भिडिअखौ आं दोनथ'नोसै मालाबा नेक्स्ट टाइमावहाय आं नोंथांमोननो मोजां देखायगोन भिडिअखौ मोजां खेबनोबो हायाखिसै माने ट्राइपडबो गैया नालाय आंना दंमोन बायबाय ओमफ्राय मबाइल दैनोबो रावबो गैया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होदो आरो कमेन्ट खालाम